नै रायजोफोर बेल' लाबोदों आङो फुलि लाबोनाय मेंगुलायबाय। ओमफ्राय मानसिफ्राथ' बिराद लांफैगासिनो दं, फुलियानो गैला। आं बेखौ अब्लाबो दरखास्थ' होआ लाबोनाय एसे बिनानै लाबोबाय। दरखास्थ' होलायनांगौ फुलि लांफैनायावबो। साथ्रफोर ओमफ्राय गामिनि मानसिफोर बिदिनो लांफैदों। गोबां मानसि दिनै गायगोन, बिफां फुलि गायनायनि दिन। नोंथांमोना नायलांदो दिनै आंनि गेजेरजों। नै आं आवजार लाबोदों। ओमफ्राय नैबे मा होनदोंमोनथाय बावबाय, आंना बोरायासो सिनायगोन। ओमफ्राय आवजारबो, ओमफ्राय साया जाग्रा, ओमफ्राय सनालु नामाथाय। दरखास्थ' होलायनांगौनो। ओमफ्राय आं बारा बुरजा लाबोआसै। आं बेखौनो गायनानै दा नोंथांमोननो देखायनोसै। दोनथ'नोसै। क्या क्या लाया है तुमने? ये क्या पेड़ है? ये क्या नाम, उसका नाम क्या है? मेहगुनी। मेहगुनी है। मेहगुनी। Good man, good man. Good man. Good man. নহ'লে বেড হয় নেকি? গুডমেন। জীৱনত how সদায় বহুত গুডেই হ'ব লাগে। ৰিয়েলি। বুজিছা? Really fantastic. কিমান আদৰ কৰোঁ মই। হয়। ফেমিলিসকলক খাবলৈ কিমান ফল, এই আনাৰস লৈ আহিছোঁ চাৰিটা। হয়। 80 ছাৰ। টকা যোৰা। হয় ছাৰ, হয় ছাৰ। বুজা নাই? হয় ছাৰ। আদৰ কৰিব লাগে মানুহক। অঁ, হয়। যত্ন হয়। কৰিব লাগে। অঁ, হ'ব। খালি খালে নহ'ব। অঁ, হ'ব ছাৰ, হ'ব। Good man, good man. Who are you? अबाव गायगोन बेखौ? अबाव गायगोन? फोजोंलांना गायहैगोन। ए, बारियाव गायनोसै। ओमफ्राय आं बैखौ लामायाव गायनोसै, मिथिबाय? बेखौ। बैसोरखौ माखासेखौ बे फुङाव लायनायखौ लामायाव गायनोसै आं। नैबे मालायसिया सालनो। बिफां गाय। मालायसियानि सालनो बियो। मालयसियानि बिफां। मालायसियानि। साल। साल। मालयसियानि साल। मालायसियानि साल। मालायसियानि साला माबायदि नुबाय? औ, मालयसिया हादरनि साल बियो। ओमफ्राय बिफांखौ गाय, बिफां गाय जिबन बासाय होनदों। बिफां लाइफां थायोबासो जोंनि बारहावाया, आबहावाया मोजां जायो नालाय। बेनिखायनो जोङो दिनै बिफां गायनाय दिन, बिफां गायनांगौ। आंहा बोरायानो बिफां होफैगासिनो दं आंनो। बेजों लोगोसे आनारसबो लाबोफाबाय। नै आनारस जागौमोन बिफा होननायखाय नै दिनैनो लाबोबाय बियो। बिराद मोजां मानसिया, एसेल' खोमायाव होनांगौ। बे आं माबा जानो लुबैदों होनबाथाय लोगो लोगो लायनानै जाहैबाय। बेस्रा बिराद मोजांखा। आंनि हासबेन्ड बायदि गैथ'वादां बे बुहुमाव ना बिफा? आंखौ बाराद्राय बाराद्राय दा बुंदेर, आं बारा बुंदेरबा लाजिनोसो ओंखारो। हिसाबनि बुं, जेखौ बुंनांगौ बेखौ बुं। मा एसेबां बारा बारा बुंदेरो? ये बड़ी अच्छी बात कही आप। दिनै बिफां गायनाय दे दिन रायजोफोर। बिफां गाय जिबन बासाय होनदों। ओंखायनो बिफांफोरखौ गायनांगौ जोङो आबहावा मोजां मोननोबा। बेनिखायनो जिब जुन्थु हाग्रायाव गैला, ओंखारबोजोब्बाय। मानसिफ्रा बिफां दानो, बिफां गायफिना। फांसे दानफायबानो 10 दालसोआ गायनांगौ। दा बिफां लाइफांथ' रावबो गैला, ओंखायनो अखा हानायबो गैला, गरम बारा जाबाय। ओंखायनो बिफां गायनांगौ। नै आं दा गायनोसै आरोखि। दै फुङाव गायनो हायाखै आं, बिराद गरममोन नालाय। ओंखायनो दा गायनोसै आं। नायलांदो, बिराद बुरजा लाबोदों फुलियाथ'। नैबे माथाय आवजार, ओमफ्राय नैबे माबा आमलाइ। बेखौ गामियाव गायहैनोसै, माखासे गामियाव गायहैनोसै। रोङाखै नामा? बांद्राय गोथौद्रायाखैथ' बिफां? गथ'द्राया जाबाय, सारिगिदिं लाखिनानै होदो। बेखौनो मोजां मोनो। रायलायदो। आयै, थाम्फैया। साया गैयाहाय। लोगोफोर जोंहा सायानि थाखाय गायबाय। माइ लांदांसो। आरो सर'आव गायनोसै बाबाथ' एसे मेन रडआव। मेन रड, मेन रडआव सोरखौ गायनाय नुखो नों? गायदोंथ' बिफां गायनांगौ, बिफां गायदो जिबन बासायदो। बिफां लाइफां थाबा जिबना आयुआ गोलाव जोरोनो रायजोफोर। ओमफ्राय बे थान्दा जाबाथाय मावनायानो गोलोमजोब्बाय। जोङो फांसे फांनै फांथामा गायखांबाय। ओमफ्राय बेखौ फुं फुङाव दसे दसे गायलांबाय थानोसै, नाजालांबाय थानोसै गायबाय थानो। बिफां फुलियाथ' मेरला लाबोखादों नालाय। ओमफ्राय बे एसे थाबावबाय। ओमफ्राय गायखांबाय लोगोफोर, गोलोमफ्रुजोब्बायना आङो नै गोलोमलायनाय गायथारबाय बोराय जानोसै। ओमफ्राय बेखौ आङो फुं फुङाव गायलांबाय थागोन। ओमफ्राय माखासेखौसो गामियाव लांगोन, बुरजा लाबोखादों फुलिखौ। दा बेथ' दा लाबोखादों नै नैबे मामोनथाय सिगुन, सिगुन महागुनि। ओमफ्राय नैबे मानिमोन? मालयसिया साल। मालयसिया, मालयसियानि साल बिफां बेयो, बे मालयसिया गामियाव हादरनि। गायजोबगोन। ओमफ्राय नैबे आमलाइ, बेखौ गाबोन गामियाव लांगोन आरोखि। गामियाव लारि लारि गायनांसिगोन, सरगावबो गायजागोन। माखासे बिफां गायनांगौ, अनेक बिफां मोजां मोजां गायनांगौ। बेनोसै आरोखि दा लोगोफोर। दे आंनि भिडिअखौ नायलांबाय था। दे एसेनोसै लोगोफोर, बाय बाय।